अमारानि मैया नों माने स्कुलाव फैयासैब्रा आं एसेबां नोंखौ नेबाय थादों ओइ मानसि बरंब्रा मास्टारबो फैया फैलै बर्डआव माबा माबि लिरलाबायहैनि ओइ अमारानि ओइ दन्दा मा लिरनोलै फाथो आखि गोरलै बिनिफ्राय ए प्लास अ लिरनानै होदो गेजेराव आच्छा ए प्लास एम आव राजा अ प्लास अमारानि ब्रा बेनो होमबालाय लिरनि ओइ अमारानि औ एम आव राजा मैया मानो फैयाखैब्रा स्कुलाव एसेबां नागिरबाय थादों नोंखौ आं लाजियो खोन्थानो ओइ मा लाजिलायनाय बाथ्रालाय लाजिलायनाय बाथ्राखौ बांसिनसो खोनासंनो लुगैयो आं देलाय खोन्थालाय माबा आं हर दासिमबो हासुफ्लाङो बेनिफ्राय फेनाव हासुफ्लांना लानानै स्कुलाव गानबोनोनो गैयामोन मैया फेनाबो गांसेल' गांनैया जिजोब्बाय बेनिखायनो फैयाखैमोन आं स्कुलाव पेन गैयिखाय दाबो हासुलायो नामा नोङो मिन्थिया हराव उन्दुबानो हासुफ्लाङो आं Hey, मा दावराव खालि दावराव ब्रुं ब्रां खियाव थाम्फै बानायफोर बायदि ब्रुं हा ना बाजारफोर बायदि ब्रुं हा मा खैसो दावराव खालामबाय नोंसोरलाय आरो आंखौ नुदोंना नुवाखै नोंसोरो हा आंखौ नुदोंना नुवाखै है मानि गुड बेलाय हा गासिखौबो बेद खालामजोबो नोंसोरो गुड मर्निं खालि गुड मर्निंल' होननो रोङो बेनिफ्राय जेबो होननो रोङा आच्छा फरायसाफोर फरायदोंना फरायाखै नोंसोरलाय हा बिराद सुथि थाबाय बिराद गेलेबाय नोंसोरो दुर्गा फुजा थांबाय लोखि फुजा थांबाय कालि फुजा थांबाय हा दिवाली थांबाय आरो मा नांबावगौ नोंसोरनो हा मा नांबावगौ सार गरम बन्द नांगौ गरम बन्द मा गरम बन्द नांगौ औ सार दा गोजां बोथोर सफैबायना बेनिखायनो गरम बन्द नांगौ जोंनो गरम बन्द आच्छा सोरमोनलाय नों मा नाममोनलाय सार आंनि मुङा बानलु फेरेंगा आच्छा माथो हाफांगालिनि फिसालासो आच्छा बानलु फेरेंगा नोंनो गरम बन्द नांगौ हा गरम बन्द नांगौ फैलाय खाथियाव गरम बन्द होनि आं मालै सार बेनाल' गरम बन्द होयो नामा आंनोबो गरम बन्द नांगौ आं स्कुलाव फैनो बाबायलै सार मा जायफ्रा नोंनोबो गरम बन्द नांगौ नामा जायफ्रा गरम बन्द माने धुम्मा पेटाखौसो होनदोंलै धुम्मा पेटाखौसो मा धुम्मा पेटालाय ओइ बुगोनब्रा बुनायखौनो धुम्मा पेटा होनोलै ओइ सार आंनो गरम बन्द नांलालाय आंनो नांलालाय हे बानलु फेरेंगा फैदो गरम बन्द होनोसै आं नोंनो सार गरम बन्दखौ हारसिंबो लानो बायोना होनोबा गासिनोबो होलै सार मार्बल गेलेनो रावबो लोगो गैया आंहा बेनिखायनो गासिनोबो गरम बन्द होदो ओइ आंनो गरम बन्द नाङा आंनो गोजां बन्दसो नांगौ थान्दा बन्दसो नांगौ सिलथा जाबाय खालि गोजां बन्द गरम बन्द हा आच्छा दे सोरबा खिन्थानो हागोन ना गारां हांखो माने मा खौरां हांखो माने मा खरा गंलायजोबखो हा खरा मा गाहाय जाजोबखो आथिंनि आसुगुरखौ मा नायलाबाय थाखो हा खोन्था गारां हांखो माने मा आरो खौरां हांखो माने मा ओइ दन्दा खोन्था सार बावबाय गोसो सिङाव दं उदै सिङाव दं खुगायाव फैयाखै आच्छा ओइ जायफ्रा बुंलाय गारां हांखो माने मा आरो खौरां हांखो माने मा आं बावबायलै सार आं न'आव थाबासो गोसोआव फैयो स्कुलाव फैबा बावगारजोबोलै सार बावबाय आच्छा बिदिब्ला एग्जामखौबो नों न'आवनो होदो ना मा बुङो बिदिबाथ' बिराद मोजांनिसो बाथ्रा आं फार्स्ट डिभिजन मोनखागोन सार साबास बेटा साबास बिदिनो नाम रसन खालामगोन नङा होमबा नों जायफ्रा नोंनो खोन्थादो सार जों रोंला आइला आंबो बावबायना गारां हांखो माने मा खौरां हांखो माने मा बे एमावाबो जाथसो साला आयौ बिराद गोसोआव थाजोबथारनांगौलै माथो मास्टार जाबाबो बिराद रोंजोबथारनांगौ माथायाव खामानि होला माखौ गारां हांखो खौरां हांखो बुङोमोनथाय र' गोसोखांनि सोमस्रिया गोदो स्कुलाव थाबा बिराद खोन्थायोमोन नायो मास्टारफोरनो सिगां र' गोसोखांनि दे सोमस्रि बिसोरनो खोन्था गारां हांखो आरो खौरां हांखो माने मा सार जाय हांखोखौ गारांबोब्ला जोंनि बिखा सिंनिफ्राय गबोनाय बारा खुगा दन्दरनि जेरावबो थाबथाया एबा जाय हांखोखौ गारांबोब्ला मालाय हांखोनि हेफाजाब नाङा बे हांखोखौनो गारां हांखो बुंनाय जायो साबास खौरां हांखोखौ बुं जाय हांखोनि रिंसारखौ गारांबोब्ला बिखानि बारा खुगानि दाबसे नङा दाबसे जायगायाव मोनसे नङा मोनसे रोखोम हेंथा मोननानै थाबथायो एबा हांखोनि रिंसारखौ गारांबोब्ला गारां हांखोनि रिंसारनि हेफाजाब नांगौ जायो बेखौनो खौरां हांखो बुङो साबास थां जिरायहैदो आइलाव मा होनखुलि माथो बुजियासैलै आंलाय दे सार खोन्थादो आच्छा खोनासं गारां हांखोआनो जाहैबाय जाय हांखोखौ गारांबोब्ला मालाय हांखोनि हेफाजाब नाङा बे हांखोखौनो गारां हांखो बुंनाय जायो बुजिबायना मा होनदों आं सार हांखो माने सोदोबखौबो बुंजायोब्रा खेबसे मोजाङै खोनासं मोनथिबाय
जाय हांखोखौ बा सोदोबखौ गारांबोब्ला मालाय हांखोनि हेफाजाब नाङा बे हांखोखौनो गारां हांखो बुंनाय जायो जेरै इखौ गुसुं इखौ जों रावनिफ्रायबो दाहार लायाखै दै हारसिंनो मालाय बं थांखाबाय दा मिथिबायना बेनिखायनो हांखोखौ जोङो गारां हांखोआव दोननाय जायो खौरां हांखोआनो जाहैबाय जाय हांखोनि रिंसारखौ गारांबोब्ला बिखानि बारा खुगानि दाबसे नङा दाबसे जायगायाव मोनसे नङा मोनसे रोखोम हेंथा मोननानै थाबथायो मिथिबाय एबा हांखोनि रिंसारखौ गारांबोब्ला गारां हांखोनि रिंसारनि हेफाजाब नांगौ जायो बेखौनो खौरां हांखो बुङो जेरै द गुसुं द गारांबोब्ला हाथाइ गुदियाव सालाय बिजौआ नांजाबो आरो बिखानि बारा दसे थाबथायो जेब्ला सालायखौ बोखारोब्ला थाब बारा गयो आरो द रिंसारा जायो माने बे गारां हांखोनिफ्राय एसेबाबो दाहार लाथ'दों आरो बे रिंसारखौ द होनबाथाय अबो थाङोना बेफोरबायदि आरो दे गारां हांखो आरो खौरां हांखोखौथ' आं बुजायनानै खोन्थाबाय दा बिसोरनि बिदिन्थिखौ होलाय सोर हायो फै बर्डआव लिरनानै होफै जायफ्रा फै थां बर्डआव लिरै थां गेजेर गेजेर सोदोबफोरखौबो लिरनांगौ रोंनाय बुस्थुफोरखौबो लिरनानै नायनांगौ नङाबा आखरफोरा नोंसोरना दाउस्रि एज्रोनाय बायदिसो जायो थां लिरै थां आच्छा बै खनानिया मा रायलायगासिनो दं मालाबाबो रायलायफेरनो मोनाखै नामा नोंसोरो खुगाखौनो सोमावफेरनो मोनाखै नामा फरायसालियाव थाखो रुमावसो बें बें बां खोथा ओंखारबाय थायो क्लास जोब्बा स्कुल गबा बेसेबां हायो रायलाय बे आंनि क्लास रुमाव नङा मिथिबाय ए प्लास अ आं बर'निसो लिरनो खोन्थादोंमोन ना मा इंलिसनि लिरखो नोंलाय जायफ्रा आच्छा गारां हांखोनि लिरदों जाबाय दे साबास जायफ्रा साबास थां जिरायदो जायफ्रा गारां हांखोखौबो इंलिसनि रोंलायो नोङो आं लिराखैलै बेखौ सोरबासो लिरनानै दोनदों बर्डआव बेनिफ्राय लिरनायाथ' जादोंमोन नाथाय फाथैलायखौलाय मानो गेजेराव होनांगौ जाखो फाथैलायखौ सार एसे साइज नुनायनि होबाय एमा राजा आरो अमा रानिया गारां हांखोआवसो गोलैयो होमबा औलै खोनानाय मथेब्ला गारां हांखोआव इंलिसनिया एआ गोलैयो इआ गोलैयो आइआ गोलैयो अआ गोलैयो इउआ गोलैयो माने ए इ आइ अ इउ साला आंसो लिरदोंमोनलै बर्डआव जायफ्रासो नाम मोनबाय साला लिरनायनि अमा राजा नोंना क्लासा जोब्बाय आरो नोंखौ सोरबा नायगिरनानै फैदों आच्छा नंगौ नामा हाजमला मेडाम आच्छा फरायसाफोर गाबोन हले सोंफिनगोन दे आं बयनावबो फारि फारि मोनफा मोनफा गोसोआव लाना फै न'आव थांनानै दा साला अमा राजाना दाबो क्लासानो जोबला नामा मालायथ' बिराम जमराजाया जिउ लांनो नेनाय बायदि माथांखौ नेगासिनो नोंलाय मालायथ' बिराम मा खालामनांगौ जादों आंखौ बाथोन देनानै जानो ना आसाराव लगायनानै जानो नों बायदि बाखुरा मानसिखौ सैमानो दाननानै होबाबो सैमायाबो जानाय नङा नोंखौ मिथिबाय अमा राजा आच्छा आंनि मोदोमा बाखुरारा बेखौसो बुंनो फैदों नोङो आं बेफोरखौ जेबो मिन्थिया आंखौ माला गुन्दा रलाव लागोन बेखौसो सोंनो फैदों आं आया दाबो बावाखै नामा नोङो बेफोरखौ बावो नामा गुन्दा रल लानांगौ फिल्माव ओंखारनांगौ मानो बावनांगौ जाखो बयबो आंखौ थफेराम गुन्दा होननानै मिथिनायनि नोंल' खोन्थादो मालानिफ्राय जागायगोन शुटिंआ डेट फिक्स खालामथ'वाखै आं साला गोदाव सोराव स्कुल थानायफोराव बहा फिल्म स्टिं खालामनांगौ जाखो आंलाय दा बिदि होनबा जागोन नों साला गुन्दा रलनि थाखाय आंखौ प्रेक्टिस खालामनो होबाय बेसेबां सिख्लाफोरजों बुजादों रायजादों आङो गुन्दा रलनि थाखाय नों सिख्लाफोरखौ एदावनो होआखैमोन होनलाय आंखौ खट्ट बुजादों आं सिख्लाफोरजों सेन्देलनि मालाल'सो गाननो जानो बाखियोमोन आङो दा नों आंखौ लाला होनबा गवालै गथारा नोङो लाखानांगौ आरो फिल्मनि नामखौबो सानखाबाय आं मा नाम सानखो नोंलाय फिल्मनि नामखौलाय थफेराम गुन्दा साला फिल्मनि नामखौलाय मानो आंलाय नोंनि नामखौ दोननांगौ जाखो बेबो गुन्दानि नामखौ एक्टर मोनदा नालाय गुन्दाखौबो एसे फकासाव दोननांगौब्रा बेनिखायनो थफेराम गुन्दा फिल्म नामखौ होदो बयबो नायफैगोन मालाय साला खर' जाना नों आंनि ओइ बहा इउ टार्न लानाय बायदि डाब्लिउ टार्न लानो नायदों लिखोन्था मालानिफ्राय जागोन शुटिंआ आखायाव फैसा गैया थाखा गैया फिल्म दावराव जाबाय थानानै नोङो आच्छा बेसेबां नांगौ फैसा आं होगोन मालायखौसो खोनायोमोन आं फैसा होनानै एक्टर हाबनाय एक्ट्रेस हाबनाय टेलेन्ट दं ना गैना गैया नायनो मोजां नंगौना नङा माबा जग्लब फाल' गय लरग थरग बुहे बुथा बेफोरसो एक्टर जालाबायनो फैसा गारलाबायो मा बुंदोंमोन आं लागोनालाय आंखौ आच्छा बारु थाइबानि लारु लानोसै फैसा होयोबालाय दे फैसाफ्रा गाबोन लाबो जागोन फैसाखौ बुथुमनानै लाबोगोन आङो बेनिफ्राय शुटिंआ थाबैनो जानांगौ अके जागोन दे साला सुवादा फिल्मनाव गुन्दा लानासो गारमा थासिग नामाब्रा लोगोफोर दिनैनि एपिसडआ बेखिनियावनो फोजोबना दोननाय जाबाय समनि जोबोर आंखाललै लोगोफोर दासान्दि भिडिअ बानायनो हायाखै आरो मोनसे खोथा फोस्रावनाय खम जाला चेनेलाव थांनानै नायहैदोब्रा बेयाव अमा राजाया उत्पात खालामगासिनो थां नायनो आरो बैयावबो नोंसोर आंनि सेंग्रा समनि महरखौ नुफिनगोन थां खम जारलायाव दानो थां दिनैनो दानो साबस्क्राइब खालामनानै नायनानै फैदो थां खम जारलालै खम जारला चेनेलनि नामानो जाबाय खम जारला बेबो आंनिनो दै
लोगोसे नायनानै लाइक शेयार साबस्क्राइब घन्टाफोरखौ बुबथिंजोबना गारना फै थं थं थां थां दै